Hello guys, गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। नैबे बिथाङा ओंखाम जाफानायजों लोगोसे नोंथांमोनखौबो बरायहरनाय थाबाय आरोना। ओमफ्राय नैबे बिथाङा आंखौ नेयालासिनो ओंखाम जाग्रोबाय, आंखौ गारनानै जाग्रोबाय आरोना। बोराय बुरि ओंखाम जाबा खवाबो, ओमफ्राय बिनो आंखौ गारग्रोनासो जाबाय आरो। ओमफ्राय मा होनदों? ओंख्रियानो गोखासो। मानि थाखाय गोखा जाखो? गोखाथार जादो। माने माबा जिंखा मैगं लाबोदोंमोन, ओमफ्राय गोखा मैगङानो आं दहाय साखिनायाव गोखा मोनखादों। आं खिन्थु जाखाला आरो, नों दा गोखा होनबाय नालाय। मिथिबाय? नों जादो आरो, जेबो नङा, नोङो मिथियो जानाया। आं मिथिखाबाय नालाय आं जाला आरो दा बेदर भाजिदोल' जानोसै। जोंना बेदर भाजिया मोनाखै लोगोफोर, ओमफ्राय दावदै दैसे एवनानै जाबाय आरो। हिन्जावखौबो नेया माबो नेया, हारसिंनो जाग्रोलायनाय मालाया हिन्जावजों ज' जायो, बेना आरो हारसिं जायो लोगोफोरनै। खाटारनाक बुस्थु बियो। मोनबेसे ओंख्रि ना? मोनब्रै ओंख्रि जादो इयो। नाय थोरसियाव मोननै, बेनिफ्राय बै खुरैयाव मोननै जाना दं। हारसिंनो आरो बिदि मोनब्रै ओंख्रि जाना र' ओमफ्राय लोगोफोर मोनसे कमप्लेन ओंखारदों आरो ना। नैबे बिथाङा आंखौ मा होनो, बिश्वकर्मायाव आङो दखान होनांगौना आरो बल खेलायाव। आंखौ बिराद दखान होजानो लुगैदों नैबे बिथाङा। भिडिअ खालामना दखान होनोसैब्रा। बेनिफ्राय आङो मा खालामबावनांगौनो लोगोफोर, फ्रिजखौ थिखोनानै लाना थांनांगौ। माने फ्रिजखौबो थिखोना लाना थांनांगौ आरोना, थान्दा फानहैनांगौनो। ओमफ्राय बे फ्रिजखौ लाना थांनानै माजों आङो माबागोन दे, मा होनो, कारेन्टखौ माजों बोगोन लामायाव? थालिर बिफाङाव रेट्रप सोनानै दोननांगोन। नोंनि गन्थंआव ओरै सोना दोननांगोन, होनबानो जागोन। माने बिराद गोबांनिफ्रायनो बुंगासिनो आरोना नैबे बिथाङा आंखौ दखान। ओमफ्राय फिसाजोखौ जे लाखिनो हाया दसे समखौनो, ओमफ्राय आङो इयो दखान होनो थाखाय दावराव जाबाय थादों आरो। होनांगौब्लालाय होगोन, फिसाजोखौ लाखिया आरोना, होमबानो दखान होनो हागोन आरो। दखान होनायालाय मा गिदिर खोथा। दखान होनोथ' आंखौ लोगोसो लागासिनो। फिसाजोनि थाखायसो थाङा आङो। माने जोंनाव बोसोराव बोसोर बल खेलजा जाबाय थायो आरोना गामियाव, बेयावनो आंखौ दखान हैनो खोथादो नैबे बिथाङा। ओमफ्राय आंखौ दखान होबाथाय जि मोजां नुखागोन खोमायो, ओंखायनो आंखौ थिनबाय दं। ना मा होनो? दे जादो दे। ओंखामा खहाबाखैमोन बेस्रा, ओमफ्राय बिदि रायलायसो ओंखामा खहाबबायनो। आं मेथाइ बायगोनब्रा नोंनाव। ओइ दखानि मेथाइ हर होनो। खै थाखानि जागोन, आंखौ लससो खालामगोन होनबा? फिसाजोआथ' खम जागोनहाय, ओरैबायदि जागोन। लाबखौनो जाखाजोबगोन। नै लोगोफोर, आंना ओंख्रिया थाइगिरजों अमा बेदरजोंआ संबाय आरो जाबाय। माबाखौ बेदरखौबो नांगौ नामा? बेदर नाङा? ओइ बे बिथाङा अमा बेदर जाया होनो, इनिफ्राय नै अमा बेदरनि रोसिखौ जायो। साखिबाय थायो ओरैनो। ओमफ्राय जिंखाजों संनायाथ' गोखा जाबाय लोगोफोर, आं बिदोसो जानोसै आरो, जि गोथावनो जानोसै जाबाय। ओमफ्राय नै आङो ओंखाम जायाखै दखानावबो मानसि नागिरफैयाखै आरोना। ओमफ्राय जेब्ला बोराय बुरि ओंखाम जायोना, ओइ दखानि होनना दावराव जाबाय थागोन आरो। इनि ओंथिया मा? माने दखानाव मानसि फैगोन होननानै सासे जाग्रोबाय आरोना, ओमफ्राय दा मानसियानो गैया। ओमफ्राय जों जेब्ला ओंखाम जामोन गाबज्रिहरबाय थासिगोन आरो। जादो दे। ओंखामा खहाबबाय मालाया नै रायलाय। ओमफ्राय दा आंहासो हारसिं जानाया माबायदि खहाबबावगोन दे खोन्थालाय? नोंहा दा आङो रायलाय ओंखाम खहाबबाय, आंहा दा माबायदि हारसिं जानानै खहाबबावगोन? दा नों जाबा आं रायलायलायगोन। दे होनबालाय रायलायनो। आयौ एफा गिदिर मानसि साइसआव थैखासिगोन आङो। अखा हादों नै, अखा हानायखौ नुदोंना नुवाखै? माबायदि एफा गिदिर मानसिनि मा सायाव बिदि जिरायो आरो। ओमफ्राय लोगोफोर, मैयाबोथ' जोंनाव जि अखा हानानै दैबाना जादोंमोन। ओमफ्राय आङो माइ गायनो थांदोंमोन नालाय, भिडिअ'बो खालामाखै। बे सासेयाथ' बानायखाया। ओमफ्राय दिनैबो फ्रि हादों, ओमफ्राय सान्दुंबो ओंखारदों आरोना। खाम गैया, अखा हाबाबो गरमानो खारा माथो। मा जाबावगोन? आयै नै बिथाङा, बिथां माबायदिखा दे। ओमफ्राय आङो ओंखाम जालायनोसै आरोना एबार। नेलायदो, आं बाहेरायावसो जानोसै, गरम मोनदों।
ना गोबर ओंखाम जाखां लोंखां दा जिरायना दं आरोना ओरैबायदि गरमानो थानो हाखायाखै आरोना सान्दुङानो हाव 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 दुंखावजोबलायबाय आरो ओमफ्राय नै जोंहा फिसाजोनि जेखाइया मालाय गिदिर गंसे फिसा गंसे आरो जेखाइ ओमफ्राय लाबोग्रोमोना मालाय मा होनो ना गुरनो लिंदों आंखौ थमामि ना गुरनो थांसै होननानै ओमफ्राय बे फिसाजों माबायदि गुरजागोन होननाय ओमफ्राय आं सानदों आरो रावबो गैयाबा दैयाव हारसिं गुरना थायोबा मा जानानै जि गिखुमाबाय थायो आङो ना गुरनो लोगो लाबाय थायो बिदि बायनानै एकदमबारे दखानिफोराबो माने दिहुनदोंसै आरोना ओरैबायदि माने फैसानि थाखाय ओरैबायदि नै माबायदि दिहुनखादों जेखाइनिफ्राय फिसानिफ्राय फिसा खबाइन गंनैखा आरो ओमफ्राय बेखौनो नुनानै लाबोथारबाय